नोंथांमोनखौ आं सेलाव बारबाय दिन आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै दानि गथ' सिख्लाफोरा खालि सेख'लायनाय बिनिखौ बि सायख'गोन बिनिखौ बि सायख'गोन हौवा सेख'नायलायल' आंखाल जादों नामा इसोर आंखाल जादों बैफोर सिख्लाफ्रा बैफोर गथ'फ्रा आंखाल जादों हौवानि मोनाखै गैला नामा हौवायानो गैला इसा माइनाव दिस इज माइनाव बथलसो सुजाबायलै दखान बन्द दिना मा होनो गाइस बैफोर सिख्लाफोरा गथ'फोरा सोरनि फैसा लानानै सोर इदि पार्टि खालामदो बिमा बिफानि पकेटनि ना गावनि खामायनाय इसोर ओरैनो मोनदो ना फैसाखौ ओरैनो मोनदो इसोर ओरैनो मोननानै इदि पार्टि खालामदो सानाव नङा बिबा मोनायावसो पार्टि खालामदो इसोर दाना इदि खालामबाथाय उनाव मा खालामगोन इसोरलाय इयुनखौ सानाखै इसोर बेसे बोसोर जादो इसोरलाय बेसे बोसोर 15-16 जानो हागौ 16बो जायाखै खोमा गथ'फोरखौ बुंदां लोंनाय जानाय दानाय इदि खालामबा बे मोजां सोलोंनांगौ इसोर मोजां सिखायनांगौ गाज्रि सोलोंदो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।